Đây là cái ra gì này hàng sườn mình rất cần bên onaiao mình qua bên lá bên đường hồi này nhiều qua hàng sườn là nó hàng sườn giá nó với đường này dừng hẳn quá yêu nó nãy cái thôi này có giá lấy nào mình thấy có giá lấy nào nó hàng sườn giờ mình qua dùng lá bên đường này bây giờ này hả mang đường ai ơi ổn nó nãy cái đường ổn nãy đường nơi dinwisw menjelaskan बेसेबांबा गोबावनि उनाव dinwisw हांसो menjelaskan लोगोफोर नै बेखौ फानांगौबा मालाय आबैया 550 600 700 गाहाम मोनगौमोन नै दा जानो लाबबाय मासे ज' जानोसै होननानै लाना फैदों नै ओइ मा केप होना थिखोनाय नां खयखि दं बे आबै Kep, orang pernah gerendam, orang pernah gergas. Budak lengkar sini saku. Ang ni saya kau buat apa hamil terai bisa buat nama karena itu nani mau nak satu aku buat nama karena bisa mati ku bagian alai bisa mati abang rai orang mau nasi ni ada nih. Uma bedor belana bedor nih zim kau. Ma, nih ayah. Bisa mami miskan. Cuna. Serau sama. Hangsw berapa ini zane saya jaga bosan besar bahasa beda hangsw bedor menjaya. Ang haba zazni mana hangsw bedor menjaya kita abai. Sekaliau itu sekonci lo menjadi mana abai bini pernah menjaya ke. Ama dinwisw hangsw bedor beba abai ni onaiao se. Mami komen kan delay betul dah nus ngolai, mana delay dah nus ngolai baru mobil perahu lain ni. Thang kudu hai. Wah, mobil gedan baideng ni malai logoफोर 20,000 ni gas bazi mobilan मोजां wah. Isi dam गोसा ni ku bai bukan जायो 30 40 50,000 ni ho. 20,000 ni ku lo bai biar. Mobilaबो gas bazi. Dam खम रे जादों ना लोगोफोर मोबाइल बायनाया एसे दाम खमनिखौ बायबानो जागौमोन ना माबे मा अबाव थांनो देलायदों ओइ दख'ना गानस्लायसाय लाबोदो नै मालाय लोगोफोर जोंनि मामोननि गय फुलिया नै खुंबावबायसोदां अबेबा आइ खुङाखैबा मालाय बेखौ थायबा बिराद थाखा मोनसिगोन खोमा आंनो 50,000 हरदेनानै नों हाबा जायाबा फार्स्टनिखौ हरदोबा ओमफ्राय उननिखौ नांला आंबोथ' गायफानो मोनदोंना बेखौ आंबो रोगाफालाबायनो मोनदोंथ' नै खुंजोब्बाय लोगोफोर अबेबा गिदिर मोदो आरो बिराद गायस्लायनाना बियो सिख्ला मोनसे मोसौ खानांदों नै आबैया जोंनाव न'आव फैबाथाय दल'खौनो थाथारा लोगोफोर मा मावगोन मा मागोन दल'खौनो थानो रोङा गोदोनि बुरि नालाय दासिमबो मावना जाग्रा गोदोबो मावना जाग्रा नायनो हाया बुस्थुफोरखौ बोथ्रोदला मावफैलाबायथारो बियो मा ओमफ्राय आंना मामिया लान्थिया दाय जाखांबाय बिरादनो लोगोफोर मेथाइ हारसिं मोनजाजोबैनि ना माथो मेथाइ हारसिं मोनजाजोबैनि दाय जादों मेथाइखौ मोनजाजोबासिनो हारसिं न'आवबा बासाखौ लायै हारसिं मोनजायो ओच्छला गाज्रि आयु आइदोलै होदा थ' खारौ खान्दाय बिबारखौ नों लांनो खारौ खान्दाय बिबारखौ नै बाव मोनसे दंमोन हनै आबै थुख्लायबा मोनगौमोन बिदि फिसिरबा मोनो न'आव नै थाबथाबायसो ओइलाय थाबथाबायसो बिलाय बेगनजों थुख्लायजागोन दा थुख्लायदो बेजों लामायाबो बेवर गोजा आं खारौ खान्दाय देग्लायनियाव खनसेबो मोनजाफेराखै लोगोफोर दासिमबो ओंखायनो लांनो नागिरदों आबैजों रानना लांसै गैलान्दां लाबोदो बोरै मोनजानांगौ बुथाराबा हांसोखौ बुथारनो गियोनो आयंआ नै गिदिरथारना बुथार बोरै मोनजागोन बिदि बुथारबाय थाबा जायो सोरबा डाइरेक्ट गोरा आधा खिसि रेजेरगोन ना बाहाय हांसो जानो होननानै जमा ज' जालायबाय लोगोफोर ओमफ्राय बुथारलायनो गियो बयबो गिदिरखायनो
दे मेगन मेसेनाव खुनुरुखुम दिनैल' बुथारथारदों आयौ नालाय इथि मिनि ए मबाइला ओइलाय मिनि हरदो न' जानोबालाय बिगुरखौसो जाहोयो बिमाखौ नायदो न'आव फैनो मोनथाराखैबा होनहरदों ए आं दाख्लै सिथुमानाव माबा आनारस जाहैदों सिथुमानाव जायाखै जों गालामोनाव लांना जाहैदों मन्दिरामोनाव मन्दिरा लेंहरबाय थानानै गाथ' न'निफ्राय ओंखारबोनो हाया दा मा मानसियानो बेनाबो बिखुनजो बानलु खानोसै लोगोफोर बिराद बानलु दङ मामोनाव खादो आबैया खाग्रोबाय न'आव फैबाथाय बिदिनो सेस दे बाव खाबाय नै आबैया गोमोन गोमोन ना बानलुआ अखा हानायजों जि सिखांफिनबाय बानलुआ बेफोरखौल' होनदों गयजों बानलुजों आं बिराद मेगन नोजोर नाङो नै मेरला दं ना अ आबै बिथिं गोमोन गोमोनथार आं सेन्देल गानगोननो र' न'आव फैबाथाय गोगोमथार ना आबै फैबाथाय थांनो बायो थांबाथाय फैनो बायो गोगोमनानै बानलुआ नोगोर फिथाइ दंखायो नै नालाय थाइबाथाय थाइबाय थायाबाथाय थाया बेबायदि बानलुआ नै आजां गाजां गोमोन गोमोन जारौ जारौ मा रायलायनानै मिनिबाय थागोन नोंसोरो नानिखौ लानो थिनाया आं बानलु खादों अबाव थांनो नागिरदों मा जाखो माखौ रायलायबाय अबावबा थांनो नागिरदोंदां ओरैनो बिमाया खामानि मावनानै मेंखाबाय आलासि फैबाथाय खामानियानो जोबा नालाय गोबोर बेखौसो मावना जि सुबाय ओंखाम ओंख्रि संबाय आहाबो बिदिनो जायो न'आव सानफ्रामबो बेखौसो मावना जायो खामानियानो अबा दांबानो गादों नै लोगोफोर बानलुआ नै गोमोन गोमोन जारें जारें खाखादों आङो अमा बेदर हांसो बेदर नै दालि जहल जानोसै जोंहा लोगोफोर ओमफ्राय आंनो संख्रि बानलुआलाय जादो दे संख्रि बानलुआ आंनो संख्रि बानलु नांगौ मोदोमानो 6 पेट ना 8 पेट ओंखारजोब्बाय बेना मोदोमानो जि गोरा गोरानो ओंखार दे जादो मा आखाइ सुवाखैना र' ओंखामावबो नालाय दे सोनायखौलाय एबार जाफ्रामा 4 बोसोर 5 बोसोरनि उनाव बेनि उनाव हांसो बेदर जाबाय आंनो जाबाय लोगोफोर हांसो बेदरजों आङो बोसोरब्रैनि उनाव हांसो बेदर मोनजानाय नै नानिया ओरै जागासिनो जाखाजोब्बाय मानसिफ्रा मा मोनो बुजाखांबाय सारा आंजों ओरैबायदि डिस्टार्ब अमा मेजेम हांसोखौ ना अमाखौ मेजेमखौ मेजेम अबे हारा बेखौनो जानो